गिबियावनो नोंथांमोनखौहाय नैबे आंनि चेनेलावहाय फिन खेबसेयाव बरायनानै लानाय जाहैलायबाय आरोना दिनै एसे इन्टारेस्ट मोनदों आरोना नै थान्दा बेरायदों आरोना सानो थाबाय रोमै रोमै इन्टारेस्टनो दा थाबायलाबायनायजों लोगोसे दिनैहाय नैबे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोखि ना दा बे समावहाय मा बुंगोन आं दिनैथ' माने बहुत रिजाल्ट ना बिटिसि रिजाल्ट दा बे रिजाल्टआव माने जानो थांगासिनो नै दसेनि उनाव जासिगोनानो दा बेनि सिगां माने गोबांथार बयबो माने अमुक पार्टिया एथ' मोनगोन अमुक पार्टिया एथ' मोनगोन एथ' मोननानै सरखार दागोन बिदि होननानै फुरा माने मानसिफोरा माने निउस पर्टेलफोराव बुंसोगासिनो आरोना माने गावबागाव हान्जाखौ गावबागाव बबे हान्जाखौ गावसोर मोजां मोनदों बे हान्जाखौ माने एथ' मोनगोन होननानैहाय माने बिसोरो माने फुरा हाइलाइट खालामगासिनो आरोखि ना नाथाय आं बुंनो थाङादि माने सोर बिसिबां मोनगोन सोर बिसिबां मोना सोर सरखार दागोन सरखार दाया दा बे समावहाय जायनि खाफालाव माने सरखार दानायनि खाफाल दं बिथांमोनहानो दागोन मिथिबायना जायहा जेसेबां मोननांगौ जायहा जेसेबां मोना बेखौ माने बुंनांगौनि गोनांथि गैया मिथिबायना जुदि बबेबा हान्जा बा बबेबा लिडारफोरा रायजो राजानि जुदि मोजां मावदोंबा निस्सय बेलाय देरहाखागोन आरो जायफोरा माने रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावाखै बिसोरलाय बहा देरहागोन बेबायदि आरोखि ना देरहानांगौ गैयाबा देरहाखाया जुदि देरहानांगौ दंबा देरहागोन बेबायदि आरोखि ना दा बेखौनो माने गोबांथार मानसिफोरा माने गोबां निउसफोराव बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरोखि ना दा रावबो बुंनो हाया सोर बेसेबां मोनमारगोन आरो सोर सरखार दामारगोन दा थाङै थुङै जुदि बबेबा हान्जाया बुंनो थाङोबा बिजेपि हान्जाया ब्लड थांनानै जुदि सरखार दायोबा हारसिङैनो सिंगेल सरखार दायोबा अब्ला मा जागोन बर'फोरनि पार्टिफोरा दा बेबायदि आरोखि ना दा बेखायनो बुंनांगौआ नोरैसो माने जोंना जे बर'नि पार्टि दंखायो बे बर'नि पार्टिया ओरै थाबाय BPF ओरै थाबाय FFL जुदि मोननैजों लोगो नांनानै जोंनि बर'नि गोजा पार्टिफोरानो जुदि सरखार दायोबा खोब मोजां जागोन बेखौसो जों बुंनांगोन आरो जोंनि रायजो राजाफोरा नारसिननांगोन आरोखि ना बेफोरबायदि नाथाय बिसोरो लिडारफ्रा गावसिनि गोसो बायदि जे खामानि मावगासिनो जे बाहायगासिनो बेसो मोनसे गोरोन्थि जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि दिनैनि बर' लिडारफोरा खामानिखौ मावलिला बेबायदि आरोखि ना गावसिनि गोसो बायदि माने खामानि मावग्रा जाबाय दा बेखायनो जोंनि पाब्लिकफोराबो बिसोरखौ साजा होनांगौ आरोखि ना बेबायदि जोंनि पाब्लिकनि लुबैनाय बायदि जुदि खामानि मावाबा बिसोरनो रावबो नेक्स्ट टाइमावहाय भट होनो नांला गुबुननो होना होजोब रेजिकफ्राव थुना होजोब अब्लासो बुजिगोन दिनै जोंनि बर' पाब्लिकखौ लानानै बिथांमोनहा बर' लिडारफोरा राजनितिक खालामोना बेबायदि आरोखि ना दा रिजाल्टनि टाइमा जासिगोनानो बाराबो गैला दा सोर देरहाया बिथांमोननि खाफाल जाहैबाय आरोखि ना देरहानाया थाखायो दा मालायनि देरहानायखौबो जोंहा रायजो राजाफोरा नांलाय खमलाय बहर होगोन जों साधारन मानसिफोरा नांलाय खमलाय बहर होगोन थाइसे थाइनैनि थाखायनो आरो लिडारफोरा देरहानानै सरखार दायोबा जों मा मोनगोन जेबो मोना जोंनिफ्राय बिसोरो जाख्ल'गोनसो बेबायदि आरोखि ना अब्ला बुंनोबो थांला आरोखि ना रिजाल्टनि टाइमखौ नेबाय थाबानो जाबाय बयबो रिजाल्टआथ' सानबाय थानाया सोलिगोन ओमफ्राय बेबायदिनो जेब्ला टाइम जागोन बेलासिगोन अब्लासो माने रिजाल्टनि मेन फिथाइखौ मोनगोन बेबायदि आरोखि ना थांनाय बोसोरावथ' बिदिनो जाखादों बबेबा समावहाय माने सानफुबाय थानाय समावनो लाइट अफ थांनानै बेफोरबायदि जादों आरोखि ना थांनाय बोसोराव जाहाथे देग्लाय मोजां रिजाल्ट होनाया मोजां जानानै थाङो बेखौनो जों बयनिसिमबो माने
आर'ज गाबनांगोन आरोखि ना जाहाथे जोंनि लुबैनाय बायदि हान्जायानो जाहाथे देरहायो आरो सरकार थायो बेबायदि आरोखि ना। अब्ला मा बुंनो रिजाल्ट मेन मोननाय टाइमाथ' बिदिनो 7-8 बिदिसो जाहैखागोन आरोखि ना। जिखि जाया नोंथांमोनहा नेबाय थाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।